बे जाथायाथ' गोदान नङा लोगोफोर नोंथांमोना जा फेसबुकाव नुबोगासिनो दङ शेयार खालामलायदों फट' शेयार खालामदों बे जाथाया गोदान नङा नोंथांमोना सानदों नामा बे जाथाया गोदान होननानै बे जाथायाथ' सोलिबोगासिनो दङ नुबोगासिनो दङ बयबो मिथिगौ बे जाथाया गोदान नङा गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थादों बे जाथायनि सायाव सिनेमा दिहुनदों सिनेमायाव मेसेज होबोदों मेथाइनि गेजेरजों मेसेज होबोदों जों बर' माहारिनि आफादफोरा दैदेनगिरिफोरा गोबां मेसेज होबोदों गोबां राव बुंबोदों खुगा होस्रिखाव किन्तु जों बर' हारिनि माखासे लाइमोन सिख्लाफोरा बा माखासे आइजोफोरा खोनानानैबो नुनानैबो नुयै बायदि सुथुरमुर्ख दाउ जेराव खैफोदखौ नुहुरखानानैबो माने गोरनाखौ एरसोनानै थानाय खैफोदखौ नुहुरखादों बियो मिथिबाय नुहुरखानानै बे खारनांगौआव बे खाराखै गोरनाखौ ओरै एरसोनानै माने हाबसोना थाबाय आंनि खाथियाव जेबो गैला आं माबानिफ्राय खैफोदनिफ्राय बारग'बाय होननानै माने गावनि मोखांखौ एरसोबानो माने गगोन होनना सानो बेनो जाबाय सुथुरमुर्ख जों बर' लाइमोन सिख्लाफोरनि एबा जों बर' आइजोफोरनि मेलेमाव दङ बै सुथुरमुर्खआ बे सुथुरमुर्ख दाउ बायदि माने बिसोरो खैफोदखौ नुहुरखाबाय थायो किन्तु बिथांमोना बै खैफोदखौ नुहुरनानैबो माने गिनो रोङा फावसायनो रोङा नङा होमबा दिनै बुथार जादों मानि थाखाय बुथार जादों मानि थाखाय गावखौ जिउ फोजोबना लानांगौ जादों माखासे बर' लाइमोन सिख्लाफोरा गावखौनो अभार स्मार्ट दिन्थिना लायो ओरैबायदि अभार स्मार्ट डाउनग्रेड खालामना दोनो जों बर' लाइमोन सेंग्राफोरखौ ना माखासे सिख्लाफोरा माखासे सिख्लाफोरा माने बैसोरबायदि सिख्लाफोरा दा थैनानै थांनाय सिख्लाफोर बायदि मानसियानो बर' लाइमोनफोरखौ माने बेबायदि डाउनग्रेडआव दोनो लासिं सिं बाथ्रा नंगौना नङा गावनि हारिनि सेंग्राखौनो मुगैयो जुमुदै फोरबावगोनसो गावनि हारिनि सेंग्राखौ जुमुदै फोरबावगोनसो मुजुबावगोन थु होननानै बेबायदिसो किन्तु गुबुन हारिखौसो बिराद मोजां नुहुरो गुबुन हारिनि अननायखौसो बिराद माइब्राफोर आथा बायदि मोनो गुबुन बर' सेंग्राफोरनि अननायखौ नङा होमबा बेनिखायनो बुंनांगौ बाथ्राया बेनो माखासे सिख्लाफोरा न'खरनि पेरेन्टस बुजायनायावबो बिथांमोना बुजिया गावनि गोसो बायदि सोलिनानै माने गावनि जिउ गावनि लाइफ होननानै माने साननानै माने बेबायदि जाथायाव गाब्र'होयो सुथुरमुर्ख होनो बेखायनो बे जाथायखौ नुहुरखाबाय खैफोदखौ नुहुरखाबाय थेवबो गियासै सेंग्राजों हख्लाय जाबाय जों बर'फोरनि सेंग्राफोरनि गोसोआ बेबायदि फेभिकल बायदि नङा बै मैदेरखौ नुदोंना बे लग'आव मैदेरनि लान्जायदो लांजाय ओरै सिथाब होबा माने बे फेभिकल आथाखौ लगायबा माने एंगारलाया माने बोखावनो हाया थिग बेबायदि होनना सानो बै बर' सेंग्राफोरनि गोसोथोनायखौ आसलाव माने फिजिकेल रिलेसन लाखिनो थाखायल'सो नोंखौ मोजां मोनफ्लायो गोसो थोफ्लायो नोंखौ इउज खालामनो थाखायल'सो मोजां मोनफ्लायो गोसो थोफ्लायो सायाव जुलिखौ खालामगोन गावनि हारिनि सुबुंजोंनो नों जास्ट इउज खालामजागोन जोबथायाव टिसु पेपार बायदि नोंखौ डास्टबिनाव नों खामानि ओंखारबाय गैला नों फिजिकेल रिलेसन लाखिबाय बायदिसिना रिलेसन लाखिबाय नों बिनि उनाव गैला नों मोनबावगोन सानदों बेखौ ब्रेकआप नङाबा नोंनि भिडिअ भाइरेल सार्कुलेट नङाबा नों गावखौनो सुइसाइड बेबायदि जाथाय गोबां नुबोबाय गोबां सोलिबोबाय थागासिनो दङ माखासे जों बर' लाइमोन सिख्लाफोरा माने सुथुरमुर्ख बायदि जाना दङ दाबो गोरनाखौ ओरै एरसोनानै माने नायगंना दङ सुथुरमुर्खफोरा बेनिखायनो बुंनो सुथुरमुर्ख दाजा नोंखौ इउज खालामनो थाखायसो बिथांमोना मोजां मोनो नोंनि देहा नोंनि सोलेरखौ मोननो थाखायल'सो गोदै गोदै राव
आरो बर' सेंग्राफोरनि रावा इसेबां गोब्रा नामा नोंथांमोननि थाखाय? बर' सेंग्राफोरखौ जे मोजां मोना, बर' सेंग्राफोरा हाय होमबाबो दे नस्थ' सन्द्रंसो बर' सेंग्राफोरजों माने गावसोरखौनो गाव अभार स्मार्ट खालामना लायो, उनावहाय धाराम गोलैयो, गोजौआव गाखोनानै धाराम गोलैयो। अब्ला सोर बोखाङो उनाव? नों नायनो बानाय, नों मुगैलायनाय बर' सेंग्रायासो नोंखौ उनाव बोखांबावगोन। नुवाखै होमबा? सोरबा निग्र'जों हाबा जालायलायनानै गथ' खासे खांलायलायनानै गावनि बारिसखौ गालांबाय। मा होनो बेखौ बारिस गथ' गालांनायखौ? गथ'खौ लाखिबाय। दा बर' सेंग्रायानो हाबा खालामफिनबाय बेखौ सोर अनसायखो? सोर अनसायखो? बर' सेंग्रायानो अनसायफिनबाय, बर' सेंग्रायानो जुलि खालामफिनबाय, गुबुन हारिजों इउज खालामजाबाय। थ' बेनिखायनो बेबायदि दाजा, गावनि हारिनि सेंग्राफोरखौनो अननो सोलों। गावनि हारिनि सेंग्राफोरानो गोबां अननो रोंगौ। न' बाङा जानो गैयाबाबो जानो हागौ, गारि मटर गैयाबो जानो हागौ, खिन्थु माखासे सेंग्राफोरा अननायखौल' नागिरो। बै अननाय गैयाब्ला थाखा फैसा लाबानो लाब जानाल' माने संसारबो जानो हाया, नोंनि संसारा गोजोनबो जानो हाया। थाखा फैसाबो नांगौ, अबस्ले थाखा फैसाबो खामायनांगौ, खिन्थु गुबुन हारिजों हाबा जानांगौ एबा गुबुन हारिजों गोसथोलायनांगौ बेल' अपसन नङाना। बर'फोरनि गेजेरावनो गोबां मोजां सेंग्राफोर दङ, मोजां फरायनाय लिरनाय सेंग्राफोर दङ। बिथांमोनजों रिलेसन लाखि, बिथांमोनजों खाथियाव फैनो सोलों, हाबा जानो। थ' बेनिखायनो बुङो, गावनि हारिखौ मुगैनानै गुबुन हारिखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बियो नोंनि जोबोद देरसिन गोरोन्थि जागोन। जिउनि नोंनि जोबोद देरसिन गोरोन्थिया बेनो, नों जुदि गुबुन हारिजों गावनिखौ जुदि एंगारनानै गुबुनजों मोजां सिमां नुदो, बे सिमाङैनो जाना थागोन। बे सिमां नुनाया नोंनि जोबथा हांबो जानो हागौ। बेखौ साननानै नायबिजिरनाया गाहाम, गावनि जिउनि थाखाय, गावनि बेटार फिउचार लाइफनि थाखाय। थ' माखासे पेरेन्टसफोरनिबो गोरोन्थि दङ, गावनि गथ'खौ बुजायनो नागारै फैसा हरबानो जाबाय, गथ'आ मा खालामो खालामथों, गथ'आ गुबुन हारिजों गोसथोलायो, रिलेसन लाखियो, मा लाखियो आंहा बेयाव बुंनांगौ गैया होननानै माने साननानै दलर थायो। गावनि गथ'खौबो नाहरनांगौ, माबे लामाजों आवगायदों, माबे लामाजों आगान सुरदों बेखौ बुंहरनायाबो मोजां बिफाफोरनि थाखाय, बिमाफोरनि थाखाय, आरो फिसाफोरनि थाखायबो बे बाथ्राया मोजां। गुबुन हारिजों रिलेसन लाखियाबानो मोजां होननानै बेखौ सानना थानायानो मोजां। खिन्थु लास्ट एन्डिं मुमेन्टआव मा जायो? लास्ट एन्डिंआव थैनाय गुबुन हारिजों। मालाबा खोनाफेरदों बर'आ सोरबा सिख्लाखौ बुथारबायना? बुथाराखैथ'? मालाबा खोनाफेरदों बर' सेंग्राया मालाबा बर' सिख्लाखौ फासि होबाय होननानै? मालाबा खोनाफेरदों निउसाव, नुफेरदों ससियेल मिडियायाव? नुवाखैना? थ' बर' सेंग्राफोरनि गोसोआव ना एसेबां क्रुरता गैया, अख्रुर गैया, नोंनि जिउ लास्रागोन होननानै माने माबानाय गैया। नोंखौ मोनासै नों गुबुन लामाजों आवगायदों, बे नोंनि गोसो, नों संसार जा, मोजां जा, बेनोल'सो बर'फोरनि सेंग्राफोरनि अननाया। नों गुबुन हारिजों रिलेसन लाखिबाय, बेनि उनाव नों थैयाबा नों गखाया। जुदि बे सेंग्राया जुदि गाज्रिबा नों थैयाबा गखाया। बेनो बर' सेंग्राजों गोसथोलायनानै जुदि बान्था मोननांगौ होनबाला बे बान्थाया मोनसेल', थैनाय, बुथारजानाय, लाइफ धंस जानाय, खतम, फिनिश, बेनोल'सो। गोसोआव सानना लानाया मोजां, गावखौनो सानना लानाया मोजां। बै सुथुरमुर्ग दाउ बायदि गोरनाखौ एरै एरसोनानै थानाया गाज्रि।
सिदा नायनानै बुजिना ला सुथुरमुर्ख दाउ बायदि दाजा। खुलुमबाय, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। जय हिन्द, जय भारत, जय बर' हारिनि। बाय बाय।